पुलिस बिफाननिफ्राय मोनसे गोख्रों नोंथांमोन बर' रायजो राजाफोरनिसिम गासैनिसिमबो आरो गोबां कुइसन खालामदों मैया थांनाय समावहाय सीएम फैदोंमोन क'क्राझार दुर्गा फुजायाव दा बेखौहाय बर'नि बा बर'फ्रा जाय फुजाफ्राव फालियो बैयाव लाबोनो हागोन हाया बा सीएमआ फैगोन ना फैया कुइसन खालामदों आंखौ नाथाय आंहा बाव खालामनो हानाय गोहो गैया जिखुनुआनो जाया मानगोनां EM रन्जित बसुमतारी सारा माखासे खोथा बुंदों बिनि उनावहाय मेन आपडेटआव फैगासिनो दं पुलिसफोरनिफ्राय मा बिथोन जाबाय আজি আমাৰ 14 নং চিৰাং দুৱাৰত 6টা পূজা মণ্ডপ আছে সেই পূজা মণ্ডপত আমাৰ UPPL দলৰ বা UPPL পাৰ্টিৰ আমি সকলোৱে লগ লাগি পেলাই প্ৰাইমাৰী VCDC ব্লক লগ লাগি আমি আজি সকলো মণ্ডপতে ঘূৰিছোঁ ভাল লাগিছে বিশেষকৈ ভাল লাগিছে এইবাৰৰ পূজাটো আগৰ তুলনাত বহুত বেলেগ কিয়নো আজিৰ দিনত কোনে কি জাতিৰ মানুহ কি ধৰ্মৰ মানুহ তেনেকুৱা কোনো পাৰ্থক্য নৰখাকৈ শান্তি সমন্বয় ঐক্যতাৰ কাৰণে সকলোৱে আগভাগ লৈছে কাৰো কোনো এজনে আন এজনৰ মুখত চাবলৈ সময় সুযোগ পোৱা নাই সকলোৱে ব্যস্ততাত লাগি আছে এনেকুৱা দেখি আমাৰ খুব ভাল লাগিছে আগন্তুক দিনবোৰত তেনেকৈ আমি যিমান দিন জীয়াই থাকিম ইমান দিন আমি তেনেকৈ শান্তিৰে বসবাস কৰিবলৈ সক্ষম হ'ম আমাৰ যি পূজাই নহওক যি কি কয় সবাই নহওক যি ধৰ্মৰ অনুষ্ঠানে নহওক সকলো ক্ষেত্ৰতে আমি ভাগ সেইটোৰ কাৰণে লৈছোঁ শান্তি আমাক বহুত প্ৰয়োজন যি শান্তিটোৰ কাৰণে আমি যোৱা বহুত বছৰ ধৰি হাবাথুৰি খাই আছিলোঁ সেইটো আমি পাবলৈ আজি সক্ষম হৈছোঁ दिनै जोंनि 14 नं चिरां दुवारनि मोनस्निथा फुजा मण्डपाव जोंनि पार्टिया VCDCफोरखौ लाफानानै जोङो गिदिंदों मोनफ्रोमबो फुजा मण्डपाव गिदिंनानै जों मोनसे बाथ्राखौ रोखा जानो हादों दि आगोलनि समाव फुजा फोरबो बायदिसिनाफ्राव जिखि धोरोमनि फोरबोआनो जायाथों मानो मानसिफ्रा मोनसे गिसं गासं मोनसे थासारिजों फुजा फोरबोफोरखौ मानियोमोन दिनैनि दिनाव बयबो गावबागाव खामानियाव मुखुब जादों गावबागाव फोरबोफ्राव मुखुब जादों बेखौ नुनानै गोजोननाय मोन्दों जायखौ थांनाय बोसोर जोङो नागिरबाय दङमोन शान्ति खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गायसननो थाखाय बेफोर जोंनि जा फोरबोफोर बे फोरबो फालिनाया जोंनि थाखाय खोब गोनां आरो बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लानानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोन्दों बे फोरबोआ जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनफ्रोमबो जाथि साफ्रोमबो व्यक्तिखौनो शान्ति गायसननो हाथों बेखौनो आं आसा खालामो EM रन्जित बा फेरेंगा सारनि बिबुंथिखौ नोंथांमोना खोनाबाय दानिया फैदो स्ट्रिक्टलि मा एक्सन लादों पुलिसफोरा मोनसे जोबोद गोनां फोसावनाय गासैबो क'क्राझार जिल्लानि गासैबो गारि सालायगिरि बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय खावलायदों बे आसाम गभर्नमेन्टनि इन्सट्राक्सन बे मानजाथाव गिबि मन्थ्रि बिथांनि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि बिटिआरनि EM ट्रान्सपर्ट बिथांनि लोगोसे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि DC बिथांनि आरो नैबे हान्थामेला बिफान जयै जोङो पुलिसजों जयै माने नैबे हाबाफारिखौ लाबाय थागोन दा जोबोद गोनां बाथ्राया जाहैबाय नैबे फुजानि समाव गोबाङानो जुमाय लोंनानै गारि सालायनायखौ जों नुयो दा जोङो बेखौ चेकिं खालामगासिनो दं आरो गाबोननिफ्राय बे चेकिंआ बिराद बांसिन जागोन माने साननिफ्रायनो चेकिं खालामगोन हरसिम मोनसेल' जायगायाव नङा जेसेबां थाना दं मोनफ्रोमबो थानाया चेकिं खालामगोन ट्रेन्सपर्ट
डिपार्टमेन्टनि स्टाफबो थाफागोन जयै गतिके आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय नैबे मुर्थि गारनाय दिनखालि बहुद मानसिया माने जुमाय लोंनानै बाहागो लायो बे खामानियाव ओइदिनखालिबो माने जुमाय लोंनानै गोबां गारि सालायनानै जाब्रबथाय जानाय रेकर्ड दं। दा देग्लाय जों बेखौ होबथानो नाजागासिनो दं। जोङो गारि सालायगिरि बिथांमोनखौ खावलायदों, बिथांमोननि हेफाजाब बिदों, खमसे खम जुमाय लोंनानै गारि दा सालायथों आरोखि। ओमफ्राय जेनेबा नैबे हमजाबाथ' मोनफ्लांबायबाथ' 10,000 फाइनबो दंखायो। बेजों लोगोसे लाइसेन्सआथ' थांखागोनानो आरो जोङो लोगो लोगो पुलिसनो गथायगोन। ओमफ्राय पुलिसा नियम मथे बिसोर 6 माससिम जेलबो जानो हागौ। गतिके जुमाय लोंनानै गारि दा सालायहाथों। बिराद जरदार चेकिं जागासिनो दं, गाबोननिफ्राय बांसिन जागोन। साननिफ्रायनो चेकिं जागोन हरसिम। गतिके रावबो जुमाय लोंनानै बेबायदि गारि दा सालायखाथों आरोखि। बेनो खावलायनाय। गोजोन्थों। তাৰপাছত লাইসেন্স যাব। তাৰপিছত আমাৰ MV ৰুল হিচাপে, মটৰ ভেহিকেল ৰুল হিচাপে তেওঁ আচলতে আমি থানাত গতাই দিম। থানাই তেওঁলোকৰ মানে নিয়মৰ অধীনত তেওঁৰ মানে 6 মাহ পৰ্যন্ত জেল হ'ব পাৰে। গতিকে সেই কথা মানে মদ খাই গাড়ী নচলাব। ধন্যবাদ।